दुलाराय बर' फरायसा आफादा गेरेमसा बर' माहारि दानायनि थांखिखौ लानानै मोनसे भाइब्रेन्ट बड'लेण्ड आरो लोगोसे जौगासार भारत हादोराव जोंनि लाइमोनफोरनि जि माखासे जौगानांगौ बाथ्राफोरखौ लानानै जोंनि गोनां आलासिफोरखौ लिंनानै सेमिनार खुंदों, हाबाफारि लादों। दा बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादखौ साबायखर बावदों। लोगोसे गुबुन फरायसालि फरायसालिमानिफ्राय फैनानै जाय फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लाफैदों, आं साफ्रोमबो फंबाय बिनानावमोननिसिमबो साबायखर बावदों। आङो मोनसे बाथ्राखौ खावलायनो सानदों, एसे थांलाय फैलाय खालामबाय थादों, अन्नानै जिरायनांगौ। मानोना दाबो 1 बाजियाखै, जोङो फरायसालि जोबखांनानैसो ओंखाम जायो न'आवबो। दा बे हिसाबै दिनै गोबां गोनां आलासिफोर लिंदों। फारसेथिं जोंनि सोलोंथाइ मन्थ्रिखौ लिंदों, जाय बिथाङानोखि आसामनि फरायसाफोरखौ, बड'लेण्डनि फरायसाफोरखौ फैबाय थानाय समाव माबायदि गुन गोनां सोलोंथाइ होनो सानदों आरो जोंनि लाइमोनफोरखौ बबे लामाजों दैदेनलांनो सानदों, बिनि सायाव मोजाङै बिथाङा गेबेङै बिबुंथि लाखिगोन। बेजों लोगोसे जोंनि सासे गोबाव समनिफ्रायनो बर' माहारिजों सोमोन्दो लानानै खामानि मावनाय प्रफेसर रमेश भरद्वाज बिथाङाबो दंफैयो। बिथाङा सासे गावनो फोरोंगिरिखा, आथिखालाव भाइस चेन्सेलर जाबाय। नाथाय ट्राइबेल मानसिफोरनि साननाय हनाय, मावनाय दांनाय, जोंनि गांनाय उखैनाय गासैबो जेंनाफोरखौ बिथाङा मिथियो, जोंनि बिहेभियारफोरखौ बिथाङा मिथियो। दा बे हिसाबै जोंनि लाइमोनफोरखौ बबे लामाजों आगान सुरलांनांगौ बिनि सायाव बिथाङाबो जोंनो मोजां बोसोन होगोन। आरो दिनै इसर'नि, इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशननि, जेरावनोखि अख्राङाव जोंनिफ्राय माखासे सेटेलाइटफोरखौ बिरहोयो आरो अख्रांनि थाखाय जिखिनि जोंहा रिचार्ज जानांगौ, बायदिसिना जानांगौ, बे खामानिफोरखौ भारतआव मावो। बिथांमोननिनो मोनसे समनि डाइरेक्टर बिथाङा जोंजों दंफैयो। बोसोरसे सिगाङाव जोङो नाजानानै जोंनि बड'लेण्डआवबो 10 खान स्कुलाव, गंजि स्कुलाव जोङो स्पेस लेब बानायदों। अलरेडि कासिकट्रायाव बियो जाबाय आरो गुबुन जायगायाव जोङो माने स्पेस लेब बानायगासिनो दङ फरायसाफोरनि थाखाय। मानोना आथिखालनि सोलोंथायाव जोङो फरायसाफोरखौ आगुनि बायदि माखासे साबजेक्ट आयदा बेखौल' फोरोंनानै जोंनि फरायसाफोरखौ दिनैनि जि मोनसे चेलेन्जिं आरो साइन्स आरो टेक्न'लजि गोदान जि सोलोंथाइनि थासारिफोर फैदों, आयदाफोर फैदों, बेवहाय जोङो सासे गोख्रों आरो राफोद फरायसा बरननो हानाय नङा। दा नंखायनो नैबे समाव जोङो जिखिनि साबजेक्टखौ फरायगासिनो दङ, बेजों लोगोसे आरोबाव माखासे गोदान साबजेक्ट फरायबावनांगोन। जेरै NEP आव बुंदों, भकेशनेल साबजेक्टखौ जोंखौ फरायनो थिनदों। मानोना आथिखालाव जायखिजाया खामानि ओंखारोबा बियो टेक्निकेल आरो टेक्न'लजिजों सोमोन्दो थायो। दिनैनि मुगाया जोबोद जौगालांबाय। मोनसे समाव जोङो हाल मावनानै जायोमोन, हाल एवनानै आबाद मावनानै गामियाव रायजो जायोमोन। बै समाव बेबायदि टेक्न'लजिनि बाथ्रा गैयामोन। साख्रि बाख्रिया बै समाव मिलिटारि, CRPF आरो फिसा साख्रि एबा फोरोंगिरिनि साख्रिखौ जोङो नागिरोमोन। नाथाय नैबे समाव जोङो बे साख्रिनि अनगायै बे साख्रिफोराव मानसिफ्रा आबुं जाजोब्बाय। गोबाव समनि उनाव एफा एनै भेकेन्ट पस्ट ओंखारो। नाथाय दिनै मुलुगाव गोदान जब ओंखारदों, गोदान स्कपफोर फैदों। दा बे समाव जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि फरायसाफ्रा मुलुगनां थाखोआव मा जादों, मा जायाखै, मा गोदान आयदाफोर फैदों, मा गोदान जोंनो माखासे गोनां साबजेक्टफोर फैदों, बेफोरखौ फरायनो थाखाय जोङो मेन्टेलि रेडि जानांगोन। जोंनि गामियाव थानाय फरायसालिफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय जोङो नारा नाथा नाजादों। जोंनि फोरोंगिरिफोरखौ जोङो दायो ट्रेनिं होगासिनो दङ। साइन्सनि थाखाय जोङो आगस्त्या फाउन्डेसनजों बेंगलराव लांनानै जोंनि साइन्स आरो मेथ्स फोरोंगिरिफोरखौ जोङो ट्रेनिं होदों। जोंनि माखासे अफिसारफोरखौबो ट्रेनिं होदों, जाहाथे जोंनि फरायसाफोरखौ मोजाङै गोग्गो सोलोंथाइ होनो हायो। जाय फरायसालिफ्रा गुणोत्सवआव C आरो D केटेगरि मोनदों, बै फरायसालिनि मानो बेबायदि मानदान्दाया गाहाय फारसे थांदों, बिनि सायावबो जोङो माखासे हाबाफारि लानानै एनालाइसिस खालामगासिनो दङ। जोङो हास्थायदों बड'लेण्डनि साफ्रोमबो फरायसाया गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौ आरो KG निफ्राय PG सिम
बियो थाखो सेनिफ्राय लानानै इउनिभार्सिटिसिम जाहाथे साफ्रोमबो फरायसाया सोलोंथाइ लानानै साफा साफा गोग्गो नोगोरारि जानायजों लोगोसे गावनि जिउ राहा दानाय गावनि जिउआव देरहासार जानो हायो बेखौ जोङो हास्थायदों। दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्रायनो फरायसाफोरनि थाखाय माखासे जिफोर जेंनाफोर दङ बोस्रांनो थाखाय सोमावसारदों। लोगोसे सांग्रांथि लाबोनो थाखाय फरायसालियाव गामि ओनसोलफ्रावबो माखासे हाबाफारिफोरखौ मावफुंगासिनो दङ। दा नंखायनो दिनैनि समाव आङो फरायसाफोरखौ खावलायगोन जि थासारियावनो थाया मानो आथिखालनि मुगायाव जाय सोलोंथाइ लानो हाया गोग्गो सोलोंथाइ लानो हाया मोजां सोलोंथाइ लानो हाया आरो गावनि सोलोंथाइखौ जोबजासिम जिखिनि टारगेट लादो बेखौ फोजोबनो हाया आसखान्दा खालामोब्ला गावनि केरियार दानायाव जथेस्थ उसुबिदा जायो। दा नंखायनो नैबे समाव जों बयबो थिरांथा लानांगोन जोङो जि हालोदावनो रायजो जाया मानो जोंनि बिमा बिफाया आबादारिबो जानो हानाय फिसा फिसा बेफार फालांगि खालामनोबो हानाय हाजिरा मुजिरा मावनानैबो जानो हानाय नाथाय दिनै सोलोंथाइया जिहेतु फ्रि जाबाय थाखा फैसा नांलिया बै समाव जोङो सोलोंथाइखौ मोजाङै लानो हानांगोन। दा नंखायनो आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जोङो जाय फरायसाफ्रा मोजाङै इन्जिनियारिं एबा मेडिकेल फरायनो सानो बिथांमोनखौ जोङो फ्रि कचिं होदों। जाय फरायसाफ्रा IAS IPS जानो सानदों बिथांमोननोबो जोङो दिल्लीयाव लांनानै कचिं होदों फ्रि। जायफ्रा ACS अफिसार जानो थांदों बिथांमोननोबो सुपार 50नि गेजेरजों जोङो फ्रि कचिं होगासिनो दङ। दा बे कचिंआ थांनाय बोसोराव सुपार 50 मोन देग्लाय बोसोरनिफ्राय बियो 100 जासिगोन। जाय फरायसाफ्रा PhD खालामनो नागिरदों बिथांमोननो डक्टर बासिराम बर'नि मुङाव जोङो फेल'शिप देग्लाय बोसोरनिफ्राय 50 फरायसाफोरनो होनो थाखाय लाहार फाहार खालामदों। दा फंबाय बिनानावमोन दिनैनि मुगायाव जोङो सोलोंथाइखौ बयनिख्रुइबो प्रायरिटियाव लाबोनांगोन। सोलोंथाइजों लोगोसे मोसानाय मुसुरनाय जोङो सोलोंथाइजों लोगोसे गेलेनाय गुबुन गुबुन आयदाफोरखौ लानो हायो नाथाय सोलोंथाइखौ दिनैनि जुगाव दिनैनि मुगायाव जुदि सोरबा नेग्लेक्ट खालामोब्ला बिनि सार्भाइभेल थांना थानायावनो माखासे सोंलु फैगोन। दिनै नोंथांमोना नुदों जेरावबो कम्पिउटार फैजोब्बाय टेक्न'लजि फैबाय। दा टेक्न'लजिया मोनसे लेभेलाव थायाखै दायो AI जाफैबाय। कम्पिउटाराव माबा मोनसे मबाइलाव माबा मोनसे बाथ्रा बुङोबा कम्पिउटारावनो गासैखौबो खोन्थाजोबनो हानाय जाबाय। मानसि सासेनि देहायाव मा बेराम जादों बेखौ मोखाङाव नायनानैनो स्केन खालामनो हानाय जाबाय। गोबां गोदान गोदान टेक्न'लजि फैगासिनो दङ। बै समाव जोङो फासयनानै थायोबा जानाय नङा। दा नंखायनो बयबो थियारि जानांगोन आरो गोसो होनांगोन फरायनायाव। जौ जुवा गाज्रि थासारिफोर दङमोन लासै लासै मोजां जाबोबाय। ड्राग्स जानायनि थासारि फैदों जायगा जायगा बेबो लासै लासै मोजां जाबाय। दिनै जोंनि लाइमोनफोरनि सायावनो हारिया सोनारो। साफ्रोमबो लाइमोना साफ्रोमबो फरायसाया गोग्गो जायोब्ला जोंनि न'खरा मोजां जागोन गामिया मोजां जागोन माहारिया मोजां जागोन देशा मोजां जागोन आरो जोंनि हादोराबो जौगालांगोन। भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा विकसित भारत होननानै मोनसे मिशन लाबोदों जेराव 2047 मायथाइनि गेजेराव भारत हादरखौ मुलुगनि मादाव जौगासार हादोर महरै गायसननो सानदों। बे जौगासार हादोरनि नोगोरारि जानो थाखाय दिनैनिफ्रायनो जोंहाबो थियारि जानो जाबाय। बडलेण्ड ओनसोलाव गोलाव सम सोमावसारनानै जोंनि बिदा फंबायफ्रा गोबाङानो मुंख्लं जालांबाय नाथाय दिनै गोजोन थासारिखौ जोङो लाबोफिननो हाबाय। बे गोजोन थासारि लाबोनाय लोगो लोगोनो जाय थांखिखौ लानानै जोङो सोमावसारदोंमोन जाय थांखिखौ लानानै जोङो रिभलिउसन खालामदोंमोन बे थांखि मोनफ्रोमखौबो मोगथाङाव महर होनो थाखाय जोङो जानजि खाफ्रानांगोन। आरो बे बुब्लियाव फरायसाफ्रा गोसो होनानै लेखा फरायनाय जोंनि लाइमोनफ्रा गोसो होनानै गावनि जिउ राहा दानाय जाय डक्टर इन्जिनियार मोजां फरायसालियाव इनस्टिट्यूटआव फरायदों बिसोरो गावनि केरियारखौ दानाय। जायफोर फरायनो गारबाय बिथांमोनाबो एन्टारप्रेनार लाइनाव थांनानै एन्टारप्राइज खुलिनानै एबा माबा मोनसे फार्मिं टार्मिं बानायनानै गुबुन गुबुन खामानिखौ सोलोंनानै गावनि जिउ राहाखौ दानांगोन। जायफोर IIT आव फरायनो हाया इन्जिनियारिं कलेजाव फरायनो हाया बिसोरनि थाखाय जोङो ITI बानायदों। ITI आवबो मोजां मोजां कर्स होनाय जाबाय। दा बे गासैखौबो लानानै दिनैनि समाव जोङो जोंनि फरायसाफोरखौ 100% जोङो जाहाथे सोलोंथाइ होनो हायो बिनि मिशन मोनसे बडलेण्डआ लादो। बडलेण्डखौ चाइल्ड फ्रेन्डलि बडलेण्ड खालामनो थाखाय देग्लाय बोसोराव जोङो 420टा VCDC आव 420 VCDC आव 420 भलेन्टियार एपइन्टमेन्ट होनानै साफ्रोमबो फरायसा आरो लाइमोनफोरनि जेंनाफोरखौ स्टाडि खालामनो थाखाय जों आखायाव लादों।
दा बेनिखायनो आं खावलायबाय जाहाथे माखासेया बाहेराव गसंनानै दङ जायफोर ओंखाम जानो थांदों फैफिननांगौ आरो जायफोरा जिरायनानै दङ 1-1.5 घन्टानि उनाव मिटिंआ जोबगोन गाहाय आलासिया बिबुंथि होगोन अन्नानै फंबाय बिदानावा डिसिप्लिनखौ मानिनानै जाहाथे जिरायनानै थायो आं बिखौ खावलायबाय মই বহুত কথা কব বিচৰা নাই এই কারণে বড় ভাষাতে কৈছো আমার মন্ত্রী মহোদয় ইয়াত আছে আমার দীঘলীয়া ছাত্র সংগঠনত থাকি অসমৰ জাতীয় জীৱনৰ বিভিন্ন সমস্যাবিলাক বুজি পাই পেলাই উপলব্ধি কৰি পেলাই আজিও সক্ৰিয়ভাৱে অসমৰ শিক্ষাৰ পৰা আদি কৰি বিভিন্ন বিষয়ত লৈ পেলাই কাম কৰি আছে আজি আমাৰ সমজুলদা আমাৰ মাজত উপস্থিত আছে মই এটা কথা ক'বলৈ বিচাৰিছো ৰিসেন্টলি অল ইণ্ডিয়া লেভেলত ট্ৰাইবেল সকলৰ এটা মিটিঙত মোক মাতিছিলে তাত বহুত কথা হিচাপ হৈছে যে 8 কোটি 7 কোটি 8 কোটিৰ পৰা আহি 10 কোটি ট্ৰাইবেল হল ভাৰত স্বাধীনতাৰ পৰা এতিয়ালৈকে ট্ৰাইবেল সকলৰ কাৰণে স্পেশাল কিছুমান ফান্ড বিলাক এলোকেট কৰা হয় কাম কৰা হয় কিন্তু ট্ৰাইবেল বিলাকক যেনেকে বিচাৰিছে সেই লেভেলত আহা নাই তাত কিছুমান এডুকেশনৰ বিষয়েও আলোচনা হৈছে এই আমাৰ কিতাপ বিলাক যে ইৰৰ ফ্ৰী হোৱা নাই এতিয়ালৈকে এডিকুৱেট হোৱা নাই এই কথাবিলাক বিভিন্ন ৰাজ্যৰ আলোচনা হৈছে অকল অসমৰ নহয় মই শিক্ষামন্ত্ৰী মহোদয়ক অনুৰোধ কৰিব বিচাৰিছো বড়ো মিডিয়ামকে ধৰি আজি আমাৰ বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ জনজাতীয় ভাষাবিলাক মিডিয়ামলৈ আনা হৈছে এই প্ৰসেস বিলাক চলি আছে আৰু এটো কৰিব লাগিব কাৰণ ৰাইট টু এডুকেশনত মাদাৰ টাংগত এডুকেশন দিয়াৰ কাৰণে ইয়াত মানে অলৰেডি তাত প্ৰভিজন আছে আৰু সবে এটা কমফৰ্টেবল ফিল কৰে আৰু মাদাৰ টাংটো কেতিয়াও নেগলেক্ট কৰিব নোৱাৰে ভাৰ্নিকুলাৰটো কেতিয়াও আমি নেগলেক্ট কৰিব নোৱাৰো আৰু সেই মতে আজি বড়োসকল ষ্ট্ৰাগল কৰি এটা স্তৰত ষ্ট্ৰাগল কৰিব লগা হৈছে এলপি স্কুলৰ পৰা এমিত যাবলৈ এমিৰ পৰা হাই স্কুলত যাবলৈ হাই স্কুলৰ পৰা হায়াৰ সেকেন্ডাৰীৰ পৰা কলেজলৈ ইভেন গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটি ডিপাৰ্টমেন্ট খুৰিবলৈ আমি ধৰ্ণা দিব লগা হৈছে ইলেক্টিভ সাবজেক্টৰ কাৰণেও ধৰ্ণা দিব লগা হৈছে এই দীঘলীয়া সময়টো চালে আজি একদম বেলেগ এটা কথা প্ৰতিছবিত আহে কাৰণ এই গোটেই জেনেৰেশ্যনটো আমিয়ে কিন্তু দুখৰ কথাটো হৈছে যে আজিও আমাৰ টেক্সট বুক বিলাক এডিকুৱেট হোৱা নাই যেহেতু নতুন একাডেমিক সেশন আহি আছে মই মন্ত্ৰী মহোদয়ক অনুৰোধ কৰিছো কিতাপো বেছি নহয় এই বছৰৰ এটা দুটা কিতাপ আহি নাপালে তো এই বিষয়বিলাক বড়ো সাহিত্য সভা এপছু আমাৰ মন্ত্ৰী মহোদয়ৰ লগত কথা পাতি আছে আৰু মন্ত্ৰী মহোদয়ও যেহেতু অকল আজি শিক্ষামন্ত্ৰী হৈছে কিন্তু যোৱা 30-40টা বছৰ জনজাতি জনগোষ্ঠী সকলো পিছপৰা শ্ৰেণীৰ কাম কৰি আহিছে সব কথা মৰ্মে বুজি পায় কিন্তু এই কম কিতাপ থকা কিবা কিতাপ যিবিলাক লাগে আমাৰ বেছি নহয় সাম থাউজেন্ডস অফ বুকস যত বেলেগ মিডিয়ামৰ লাখস অফ বুক এই কিতাপবিলাক অলপ ইৰৰ ফ্ৰী কৰি আৰু এডিকুৱেট ছাপাব পাৰিলে কবাত হিসাব দিছে 5000 তাত 10000 ছপাই দিয়ক লাগিলে কাৰণ ছাত্ৰ ছাত্ৰী উইদাউট টেক্সট বুক মানে এটো কৰিব নোৱাৰে মই ৰিসেন্টলি যেটো মানে আমাৰ নৰ্ডিক বুলি কোৱা হয় ইউৰোপিয়ান ইউনিয়নৰ কান্ট্ৰি বিলাকক এই নৰ্ডিক একাডেমিক্সৰ ওপৰত মই কিবা পঢ়ি আছিলো তাত তেখেত সকলে এই কথাটো বহুত সিৰিয়াস লয় এটা হল টেক্সট বুক আৰু তেখেত সকলে প্ৰুভ কৰি দিছে টেক্সট বুক পঢ়া ভালকে পঢ়া ষ্টুডেন্টে ভাল ৰিজাল্ট কৰে আৰু ইয়াৰ মানে ইমপ্ৰুভমেন্টও বহুত ভাল টেক্সট বুক পঢ়া গতিকে আমি টেক্সট বুকত গুৰুত্ব দিব লাগে আৰু তাত এটা কথাটো স্পষ্ট কৰিছে যে এডুকেট টিচাৰ আজি আমাৰ তাত কি হৈছে যে হিসাব মতেটো যিমান ছাত্ৰ ছাত্ৰী আছে ইমান টিচাৰ আছে মানে পেপাৰে পত্ৰয়ে কিন্তু বহুত স্কুল বিলাকত এতিয়াও সিঙ্গল টিচাৰ আছে বহুত স্কুল বিলাকত মানে টিচাৰ শৰ্টেজ আছে এই বিষয়টো সবচে প্ৰায়োৰিটিত আনি প্লাই অসমতো শিক্ষা বিভাগটো বহুত কমপ্লিকেটেড আজি যথেষ্ট ভাল কৰিলে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আৰু আমাৰ শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত গতিকে ভালনেকুলাৰ মিডিয়ামৰ ওপৰত যিখিনি কাম কৰি আছে মই ধন্যবাদ জনাইছো কিন্তু এই সৰু সমস্যাখিনি আমি সমাধান কৰিব লাগিব আনপিনেদি যেটো ভকেশনালৰ কথা কোৱা হৈছে এই ভকেশনালটো বহুত স্কুল বিলাকে আজিও আগবাঢ়ি আহিব পৰা নাই এনইপি পলিচিটো আনিছে যদিও মই সেই সময়তে অলপ চাইছো যেতিয়া পলিচিটো আনিছে কাৰণ হঠাৎ ভকেশনাল ট্ৰেইনাৰ কোনবা স্কুলত এপইন্ট কৰাটো ইমান সহজ নহয় কাৰণ ইমান ট্ৰেইনাৰ আমাৰ মাজত নায়ে ভকেশনাল টিচাৰ হ'ব পৰা বহুত মানুহ নাই একেবাৰতে ভাৰতত যদি মানে সেকেন্ডাৰী ষ্টেজত ভকেশনাল পঢ়াব লাগে বুলি কয় বহুতখিনি ফেকাল্টি আৰু টিচাৰ নাপায় আনপিনেদি আজি গোটেই জবটো হল টেকনিক্যাল জব ওলাইছে যত আমাৰ লৰা ছোৱালী কোৱালিফাইড নহয় সব স্কিল জব ওলাইছে আনস্কিল বিলাক ইয়াত একো কাম নাপায়
তো এই বিষয়টো আমাৰ কাৰণে বহুত ইম্পৰ্টেণ্ট হয় আজি অসমত ৰিসেন্টলি যি এডভান্টেজ অসম হৈ গ'ল তাত বহুত ইনভেষ্টমেণ্ট আহিছে ইণ্ডাষ্ট্ৰিয়েলাইজেশ্যনৰ কথা আহিছে গতিকে এই ইণ্ডাষ্ট্ৰিয়েলাইজেশ্যন হোৱাৰ লগে লগে আমাৰ ল'ৰা ছোৱালী যাতে ইয়াৰ স্কোপটো পাব পাৰে এই কাৰণে আৰু অলপ আমি বড়োলেণ্ড অঞ্চলৰ বা অসমৰ যি পলিচি আছে তাত অলপমান আমাৰ এই অঞ্চলবিলাকৰ কথাবিলাকো জড়িত কৰি অলপ আগবঢ়াই নিব লাগিব আমাৰ 7খন ITI চলি আছিলে আমি 11খন ITI কৰিলো আৰু এই বছৰ আৰু 5খন আমাৰ বড়োৰ কাৰণে আমাৰ চিন্তা আছে আৰু লগতে কিছুমান ভোকেশনাল টু আমাৰ হায়াৰ সেকেন্ডাৰী য'ত নাই তাতেও আমি ইন্ট্ৰোডিউস কৰাৰ কাৰণে ভাবিছো বাকি কথাবিলাক মই নকম আজিৰ সময়ত আমাৰ যুৱ যুৱতীবিলাকে আমাৰ ভৱিষ্যত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী আমাৰ ভৱিষ্যত বড়োলেণ্ডৰ শান্তি আহিল সব কাম কৰিবলৈ ভাল পৰিৱেশ আহিছে গতিকে আমাৰ শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়া যেনেকৈ ফ্ৰিকুৱেন্টলি বড়োলেণ্ডত আহি থকা সময়তো আমাক মাৰ্গদৰ্শন কৰিব এটুকে মই আশা ৰাখিছো আৰু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাক এই এটা গুৰুত্বপূৰ্ণ বিষয়ৰ ওপৰত এটা আলোচনা চক্ৰ ইয়াত আয়োজন কৰিছে আৰু ইয়াৰ পৰা নিশ্চয় আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ বহুত লাভ হ'ব ইয়াত হাজাৰ হাজাৰ সংখ্যক ছাত্ৰ ছাত্ৰী আছে মই সকলোকে আমাৰ মুখ্য অতিথি ভাষণ দিব যিজনক আমি মুখ্য অতিথি হিচাপে আমন্ত্ৰণ জনাইছিলে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই বিশেষ কাৰণত কেন্দ্ৰীয় মন্ত্ৰী আহিব পৰা নাই কিন্তু আজি আমি আমাৰ শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়াকে আমি মুখ্যমন্ত্ৰী বুলি যিহেতু লৈছো আৰু তেখেতে সদায় আমাৰ মুখ্য অতিথি আৰু লগতে আমাৰ সদায় মাৰ্গদৰ্শক এই কাৰণে মই ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক ভালকে বহি পেলাই কথাখিনি শুনিবলৈ অনুৰোধ কৰিছো আংনি বুংনাইখো বেৱাইদে ফজবাই গোজोन्थों